Asniyalah danger gozaka, oमफ्राय आखाइ नांलाबायबावो जाहैदों। मोजां रा एसे नोजोर होनानै गानना मा आखाइ नांफुलाबायनायलाय फाग्ला जायो। ओरैबो नै दिनैहाय दादगारि बाजाराव दंफैयो जोङो। बेरायसिनो एसे दादगारि बाजारखौ नोंथांमोननि गेजेरावहाय एसे स्रायै देखायनो आं आवगायबाय आरो गोबाङानो मिथिया आरोना दादगारि बाजारखौहाय। ओरै खोलाहाजोंनाथ' बयबो बांसिनानो बुंजायो आरो मिथिया। ओंखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय एसे भिडिअ लाबोनो सानबाय। नैबे भुटाननि एसे ओरै खोलाहा मोनसे दादगारि बाजार दङ। बेवहाय नोंथांमोननि गेजेरावहाय एसे स्रायैनो आं देखायनो आवगायबाय आरो भिडिअखौहाय। परिक मालफोरबो मोनोथ' दादगारि बाजारावहाय ब्रेन्डेड माल आरोना। सिलिगुरिनि मेड इन्डिया माल मोनो। एक्चुअली दायो गरम बोथोरखाय मानसिफ्राबो एसे खम जाबाय। हाफ पेन्ट है क्या इसमें? ओइ साथि कपड़ा को हाहा थैंक यू। नै थाइसुंमोना एकदमबारे हाफ पेन्ट लानो आवगायबाय नै। दाद' एसे नायग्रोनि ओरैबायदि नै माने बैजोंबो दं आरोना। माने बैजोंनिफ्राय फैबाय आङो दायो हरैहाय लाथ'वाखै आरो आङो। ओमफ्राय नै ओरैहाय लाग्रोबाय बे लाइन आरोना बे लाइन ओरैहाय। ओमफ्राय बैथिंजायबो दङ आरो बैजोंबो दङ आरो आं एसे देखायलांगासिनो थागोन नोंथांमोननि गेजेरावहाय। थुबुर फानो आरोना नै दाफा दाफानो नायगासिनो दङ। आहा मोनजेनलायबाय नै गांसे हेभि। सोंग्रा आरो जोबनो गैया आरोना दादगारि बाजारावहाय। नै बेखौ लानोसै लोगोफोर गांसे आङो। माबायदि जागोन खालामनायलाय बेखौ लानोसै गांसे। बबो मोजां दं नामा बलाय? जायोलै नोंसिनो नायबाथाय जायो। मानियां जायनि मानियां गैया नोंनिया दै गांबाय दै। अके होमबा जाहारा मोनाखै नामारा? दे लागाव गांसे लाबावनोसैलाय बेखौहाय। मोजांखौ लाबोगालाबो नै जेरावबो बेरायबा जोंनियानो सिगांसिनो दं। बिनो 10 खास जाखाबाय ना लानाया। दाना हो माहाजोनफ्रा एसेलाबो बांसिन बायनो हाखायो नालाय। जा थिग जा है थाइसुं बेसेबां मोनजोंखो मोनजोंखोलै थाइसुं? ओरैबो बास लागासिनो दङलै नै फरेन कान्ट्रिनि। बेनिफ्राय ओरै लाबावनोसै आरोना। परिक माल गोजा दे गासिबो। नैबाव नायबावबाय थाइसुंमोना। नायलै नाय गंगार एसे लागाव। ओरैबायदि गोलाव आरोना जायगाया जेरैबो। ओरैबायदि गोलाव आरोना एसे थाबायनानै माने आं एसे गोख्रै थाबायदों आरोना। एसे गोख्रै थाबायनानै एसे देखायनो। सान्दुङा बिराद गोसा जाबाय अब्लाबो एसे देखायनो आवगायदों लोगोफोर। नायफालांबाय थानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों। चिकिमिंखासिम चिकिमिंखासिम ना मिथि हाजोनि आरोना बुथियाफोर बिसोरबो फैदों आरो। ला बयनि ओरै एसे देखायबावनोसै। नै ओरै बेनो लास्ट आरोना लास्ट। नै बेजों राइट साइडजों थांबावनोसै ससे। नै राइट साइडजों एसे देखायबावनोसै। माथो ओरैलाय मानसियानो गैया। थाइसुमखौ बाव बबाव दं ने मोजां माल ब्रेन्डेड। होद बेखौ आं हरदोलै बे दिङालै आदा। ओरैबो नै माने बे साइडआवहाय ओरैहाय जोबथ'बाय आरोना। नैबे बैनिफ्राय नैबेसिमाव जोबथ'बाय। ओमफ्राय ओरैहाय सोनाब फारसे दंबावो आं देखायलांगासिनो आरोना। र' दसेनि उनावहाय देखायलांगासिनो दं आङो ओरैनि लाइनजों हाबबावनोसैलाय।
नायदो लोगोफोर नै बेयावबो दङ ओमफ्राय नै ओरैहाय बयलार ना आरोना ओरैहाय बाजारा नैबेजोंहाय नै बिदिनि आरो ओमफ्राय नैबेजों थाङोसै आङो नैबेबो बेयावबो हरिक माल आरोना बेवहाय गोजौनि नायदों नै ओरै सिद्दा थांनोसै आङो ओरैबो नायथिंगासिनो दं आरोना ओमफ्रायो नैबेजोंहाय मैगं बाजार नैबे साइडजों मैगं बाजार ओमफ्राय बियो डाइरेक्टलि बैसिम थांगोन आरोना बे बाजारा बैसिम बे बाजारा मैगं बाजार गोजा बेवहाय सामब्राम इरि बायदिसिना आरोना बानजुद सामब्राम नै ओरैहाय नै बेफोरबायदि आरोना हागुना सालाम आलैकुम अके थेंक इउ बिथाङा जोंनिया इण्डियानि बांगाल दे ओरैबो होसिगासिनो नै भिन्दि नै बेफोरबायदि थाइबें अदासि ओमफ्राय एसे खेबसेनि लोगोफोर दे नायथिं आरोना दादगारि बाजारा माबायदि आरो ओमफ्राय नै ओरैथिंजायबो बेनो सेम बाजार आरोना नैबे बाजारानो माने बे फिथाइ सामथाइनिल' बाजार आरो इयो ओरैहाय औ बिथाङा आयुर्वेदिक नै ओरैहाय सामब्राम भाई ये कितना है एक में कितना केजी कितना है हाँ 30 हाय लेसु आयो बेसुथ' थाइजौ बिराद मोजां आरोना बायनो केजि 30 थाखाल'नो ओमफ्राय एसे दस्रा जायगायावहायथ' एसे बारा लायो दामफ्रा आङो एसे सानजा फारसे ओंखारबावलायबाय नायफालांबाय था भिडिअखौहाय लेबु बाहात 20 थाखा जागोन इयो बाहात मोनसेयाव 20 थाखा ने 20 थाखा बाहात नै ओमफ्राय ओरै थालिर लेबु नै बेफोरबायदि आरोना लकेल जागोन बे माला गासिबो हाय अनि यो चाहिँ कसरी बेच्छौ यो चाहिँ 50 रुपियाँ ठिकै छ ल नै ओरैहायबो लेबु एसे नेपालिफोरबो दङ दे दखानदारफ्रा बर'फोर नेपालिफोर आरोना नै बेफोरबायदि नै यो भाइलाई हामीलाई सबै देखायो ओ देखायो बे गासिबो मैगं बाजार आरोना इयो मोसौनो दाना होला ओंखानो ओमफ्राय मा बेसरनि फेरेदनायनि ओमफ्राय बियो मा बुस्थु ओमफ्राय बेसर साबा बेसेबां केजिलाय 40 थाखा केजि दे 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 ओमफ्राय बे गाइखेरालाय बिफांसो दामालाय औ 30 थाखा आधा केजि ना दे दायो आङो आरोबाव सोनाब फारसे ओंखारबावलायबाय सोनाबनि लाइनजोंहाय एसे देखायलांबावनोसै नोंथांमोननोहाय नैबेफोरबायदि देलायग्राफोर मोनगोन आरो नै ओमफ्रायो ओरैहाय नैबेफोरबायदि नै बासन ना बर्तन नैखौहाय बेफोरबायदि ओमफ्राय ओरैहाय सिखा नै थांगासिनो नैबे एसे बाजार इण्डियाआव हाबनो आङो नै बेयो जाहैबाय बाजार इण्डिया एसे देखायनो आयु फाथैखौ नै बेफोरबायदि जाबनांदों नै फाथैया ओमफ्राय नै बाजार इण्डियालै इयो बङाइगावनि बिशाल बाजार इण्डिया बब सिङाव एसे खोमसिलाय माथो सिङाव बिराद खोमसि ओमफ्राय नैबे गस्लाफ्रा माने बेवहाय आसलि फानो आरोना माने बेसोर गस्लाफ्रा माने इलामि नङा बेफोरो आसलि आरो गस्लाफ्रा नै ओरैहाय ओमफ्राय ओरैहायबो दङ नै बाजार इण्डिया नालाय बिशालफोर बायदि माने मोनजोबो आरो सब बुस्थुखौनो मोनजोबो बेवहाय बेफोरबायदि नै ओरैबो हेलो कैसा है खबर बढ़िया है ना ठीक है ओमफ्राय नै ओरैहाय बिराद मोजां मोजां मोनो आरोना बेवहाय नैफोरबायदिनो आयु हिनजावफ्रा फैलाथ' आरो एकदमबारे लांसोनोसो गोसो जागोन आरोना बेवहाय बेफोरबायदि ओमफ्राय नैबेनि लाइनजों हाबबावनि आं एसे कुकारफ्रा नै बिराद मोजां मोजां ओरैहाय नायबावदो बैसिम आरोना नैबे न' आरोना नैबे जायखिजाया बे न' ओमफ्रायो बेवहाय बिराद गिदिर गिदिर फटकफोर मोननाय जायो नै फटक भाई एक में कितना है एक में
नहीं बस पूछ रहा है मैं भैया कितना कितना लेता है ये बकरा इसको वो जो भी है अलग अलग दाम है पिक्चर देख के ना ठीक है नायने आलदा आलदा दाम माइने माबाफोरखौ नायनानै फट'फोरखौ नायनानै आलदा आलदा दाम होदों ओमफ्राय नै ओरैबो बिराद मोजां मोजां दे सुइस बर्ड नै बेफोरबायदि नै ओरैहाय गोजौनि बिसोरो ओमफ्राय नैबे न'आ जोबथ'बाय आरोना बेखिनियावनो ओमफ्राय बैजोंबो दंबावोमोन आं थाङाखिसै आरो ओमफ्रायो आङो दायो नैबे एसे खोला साइडजों आङो थांनो आवगायबावबाय नायफालांबाय थानो हागोन भिडिअखौहाय बिराद सान्दुंबो जाबाय बोथोराबो बिराद गरम ओमफ्राय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय एसेबां मानि देखायजोबनोबो हानाय नंले जेसेबां हायो अब्लाबो देखायनो आवगायबाय आङो ओमफ्राय आरो देखायबावगोन एसे आरोना वाव नैबेनि लाइनजों हाबबावलायबाय आङो माने जायगाया बिराद गुवार ओमफ्राय बिराद गिदिर ओमफ्राय देखायजोबनोबो आं हानाय नंला ओमफ्राय हौरै दंबावोमोन ओमफ्राय आं थाङाखिसै ओरैहाय ओमफ्राय नैबेजों आङो दायो लाबावबाय नैबेयावहाय नै दामथारलै बेबो 2500-3000 गाहाम लायो ओमफ्राय ओरैहाय नायदों नै बिराद गिदिर दे बाजाराबो नोंथांमोनाबो मालाबा सोरबा फैनो गोसोब्ला निस्सय फैनो हागोन गेलेफुंनि एसे खोलाहा दादगारि बाजार दङ बेवहाय फैनानै एसे नायखावफैबायनो हागोन आरो एसे बेरायफैनोहाय बिराद मोजां माने गोजौनिबो बिराद मानसि फैयो बेवहाय नोंथांमोना निस्सय फैनानैहाय बेरायफैनो हागोन ओमफ्राय एसे माने एलामिफोर बुस्थुफोर दङ एसे दाम खमि मोनगोन आरो फेनफ्राखौहाय एसे ब्रेन्ड सिस्टेम आरोना ब्रेन्डआनो होनजायो आरो फ्रायानो ओमफ्राय 200 ओमफ्राय बा 150 100 नैफोरबायदि मोनगोन आरो नोंथांमोना निस्सय फैनानैहाय लांफैनो हागोन